जोबोद गोजोननाय मोनदों जे दिनैहाय मोनथाम जायगायाव मिटिं खालामनाय जाबाय सरलपारायाव आरो उल्थापानि आरो दिनै नैबेयाव बेयाव रायजो राजाफ्रा जेरैबायदि गोसो दुंलाबनानै ओंखारबोदों बियो ओरैनो जोङो एनडिए हिसाबै बिराद मोनसे गोख्रों अबस्थायाव दंखायो जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो 70% भट शेयार जों मोननो थांगासिनो दं आरो नैबेनो फोरमान दिनै रायजो राजाफ्रा गोसो होसारनानै ओंखारबोदों सोलायनाय मोनसे लुबैदों मानोना थांनाय 10 बोसोराव जोङो बे समस्थिखौ खोमानानै लादों आरो बिनि थाखायनो दिनैहाय रायजो राजाफ्रा जोबोद मोनसे उत्साह जानानै ओंखारबोदों। नैबे बारग'सि हाग्रामा महिलारि जे समस्ति माबायदि भटनि सायाव आसा फारिदों सार? बारग'सिब बिथांनि समस्ति होननानै रायजो राजाया बिथांजोंनो थागोन बेथ' नंखाया मानोना दिनै BPF हिसाबै नायबाय जे बिथांना बाक्सा जिल्लानिफ्राय जुदि जों स्टार्ट खालामबोयो बाक्सा जिल्लायाव सासेबो दिनै पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ BPF दोलोआव गैलिया दिनै चिराङावबो नायबा नुगोन जे गैयि अबस्थानिफ्राय क'क्राझारावबो बेबायदिनो बिथांनियाव दिनै जि दंमोन सोरबाया BJPआव थांबाय सोरबाया UPPL आव फैबाय दा बेखौ नायोबा नुयो जे बिथांनि जे सान्थ्रिफोर बे सान्थ्रिफ्रा दिनै लासै लासै थरवाल गारनानै गुबुनाव थांनायखौ जों नुनो मोन्दों दा बेखायनो हाग्रामा महिलारिया दिनैनि थारिखआव फैगौ बिसायख'थियाव बिथाङा जे जिर' मारिनो थांगासिनो दं बे निस्सय रोखा। केन्डिडेटनि जे नमिनेसना माबा जागोन सार? 12निफ्राय 19 एप्रिलनि गेजेराव बे जागोन बिनिनो गेजेराव बबेबा मोनसे सानखौ निस्सय लानाय जागोन। गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन। फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7,999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।